सनितपुर जिल्ला आइजो गांखं जिंदाबाद सनितपुर जिल्ला आइजो गांखं जिंदाबाद भटकाल मिट्स बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों गिबि खेबनि थाखाय सनितपुर जिल्ला हिसाबै दावबायनायनि बेफोरबायदि हाबाफारि बे हाबाफारियाव इउपिपिएलनि सासे नेहाथारि महरै बाहागो लानानै गोजोननाय मोनदों नैबे सनितपुर जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय माखासे माने आइजोफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों बिथांमोना गिबि खेबनि थाखाय बिथांमोना बिटिआरआव भट होनो मोनदों जि मोनसे दिनैनि हाबाफारि लानाय बे हाबाफारियाव जोंहा गोबां मिजिं दङ आरो दिनै बिथांमोना बुंदोंमोन जे इउपिपिएल एबा मानगोनां प्रमद बर' सारनि थाखायसो जों दिनै बिटिआरआव हाबबाय आरो बिटिआरआव भट होनायनि खाबुखौ मोनबाय थ' बे खाबुखौ होनायनि थाखाय प्रमद बर' सारनिसिम बिथांमोना साबायखर बावनायजों लोगोसे जोंनिसिम खोथा होदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव सनितपुर ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय सारखौ देरहाहोनो थाखाय जों माबायदि मावनांगोन बे सोमोन्दो गासैखौबो लानानै जोङो गुवारै सावरायनाय जादों बेयाव बेखिनिखौनो सावरायनाय जादों आरो जोङो नुनो मोनदों नोंथांमोननियाव बेबायदि माखासे बिजाथिफोर दिनै इउपिपिएल दोलोआ दिनैनिफ्राय 3 बोसोरनिफ्रायनो दा बेयाव जयेन जानायनि मेन कारनानो जादों जोंनि बे इउपिपिएल पार्टिखौ माखासे दोलोनि मानसिफ्रा जोंनि सोलिनाय थाबायनाय जोंनि मावनाय जोंनि लानानै खामानि मावबाय थादों आरो बे खामानि मावनायनि फिथाइ महरै दिनै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों नैबे बेलस्रि समायना रमायना गामियावहाय सनितपुर जिल्ला इउपिपिएल वुमेन्स विंनि बिसायख'थि जायोब्ला 25तानिख्रुइबो देरसिन समस्थियाव देरहानानै हारसिङै सरकार सालायनो थांबाय दङ मानगोनां प्रमद बर' बिथिंसारानो फिन बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दङ नोंथांमोना इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय नोंथांमोना मा थांखिजों आरो मानि दिनैनि बे मेलाव जयेन जानायनि खामानिया जाहैबाय आं गोदोनिफ्रायनो जाथिनि खामानि मावबोबाय बेखौ नोंथांमोनाबो मिथिखायो गोबां सम गुबुन गुबुन पार्टियावबो थाबोबाय जेबो खामानि जाबोआसै बेनिखायनो आङो दिनैनि बे समाव आगानसे सोलायनानै थानानै नायनोसै होननानै आं सोलायनाय जादों बेखिनियानो आरो दायो नोंथाङा नैबे समाव इउपिपिएलआव जयेन जानायजों लोगोसे आं गोसोखौ गोजोननाय मोनदों मोजां मोनदों आं मोजां गोसोजोंनो आं फैनाय जादों UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद